हेलो एवरीवन गुड मर्निं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो दायो आंनि दिनै मोनसे भिडिअ लाना फैबावबाय सुंद'यैब्लाबो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम भिडिअखौ नायलांदो। दायो आङो नै बासआव गाखोबाय, बासाव दङ आं दायो थांगासिनो दङ आङो। नोंथांमोना नायलांबाय थादो, आं अबेसिम थांगोन आरो मा खालामगोन आरो मा जायगायाव बेरायगोन। एसेबां जायगायावथ' बेरायनो गोनां गैया, थेवब्लाबो जा हायो एसे आङो भिडिअ क्लिप लानानै नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना बेखौ नायनानै गोजोनगोन होननानै आं आसा खालामबाय। दिनैथ' बेरायनो होननानै बेफोरबायदि बेरायनायनि माबा गैयामोन, थेवब्लाबो मा खालामबाय थानो, रुमाव सानदेबो जाहैबाय, रुमाव थानानै बरिं मोनो नालाय बेलासि समसिम दसे बेरायनो होननानै सानबाय, ओरैनो बार जाथावथाव। आरो रुमाव थाबाय थायोब्लाबो गोसोखौ एसेबां मोजां नाङा, उन्दुनानै थायोबाबो बेमारि मोनो गावखौनो। ओंखायनो आङो दायो बेरायलांबाय दसे सम। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। फाइनालि दायो आङो जायगा सफैबाय। नै जायगायाव लांदां, रावबो मानसि गैया, बेफोरथिं लांदाङैनो दङ। बे जायगाखौ नायदों नोंसोर, बिल्डिंफोरखौ नायदों, माबायदि गोजौ नायदों, बेसेबां समायना नुयो जोमैजों बिल्डिंजों। गाहायनिफ्राय आङो शुट खालामदों भिडिअखौ, नायदो माबायदि मोजां नुदों, समायना रमायना नुखायो आरोना, ओरैबायदि मोजां नाङो नायनो। आरो बे दैबो दङ बे साइडआव, बे दैसा सेराव थाफैयोबा माने ओरैबायदि गोजोननाय मोनो आरो बे साइडनि एकदम बारहावायानो आलादाखा आरोना, गुसु आराम नांखायो आरोना, गरम बोथोरबाबो थानो एकदम मोजां नाङो। आरो बेयाव आरो नायदो उनथिं माबायदि, उननि बेकग्राउन्डआ बेसेबां मोजां, नायदो नोंथांमोना नुदों, नायदो माबायदि एसेबां मोजां। बेक साइडजों नायदो बिल्डिंबो गोजौ दङ, साइडजों नाय, आं दिन्थिलांगासिनो दङ, नायदो बेबो भिडिअ शुट खालामगासिनो दङ। बिदिनो दान्दिसे सम बेरायग्लांबाय आरोना, बाद खालामबावनो आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला, एखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय। नोंथांमोनहा बेखिनिखौनो नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो माबायदि नांखो। आरो लोगोसे जाय आंनि चेनेलाव गोदान, अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। गावजों गावनो सापर्ट खालामलायाबा आरो सोर सापर्ट खालामबावनो आरोना, बर'जों बर' बयबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलायदो। आरो इयुन लामासिम जेनेबा दावगालांनो हायो, आं बेखौनो आसा खालामबाय। उननि भिडिअ लोगो मोनसिगोन, बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय।